खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गोमानानै थानाय नेपालनि थाराय एयारप्लेनखौ मोननो हाबाय बे बिरखंखौ नेपालनि मुस्तां जिल्लानि खौरां गामिनिफ्राय मोननो हानाय जादों मख'नो गोनांदि सानैजिनै दावबायारि थानाय नेपालनि थाराय एयारप्लेना गोमानानै दंमोन जेराव सानैजिनैनि मादाव साब्रै भारतनि आरो साथाम जापाननि सुबुंफोर दंमोन आरो आद्रा थानाय सुबुंफोरा नेपालनि नोगोरारिफोरमोन बे बिरखंआ पक्रानिफ्राय जमसमसिम थांगासिनो दंमोन बेनिफ्रायनो गोमानानै दंमोन गोमानानै थानाय थारा एयारप्लेनखौ मुस्तां जिल्लानि जमसमाव थानाय हाजो ओनसोलावनो जोबथा नुनो मोननाय जादोंमोन बेनि उनावनो बिरखंआ गोमानानै दंमोन गोमानानै थानाय थारा एयारप्लेनखौ हेलिकप्टारनि गेजेरजों गोबां नागिरनाय जादोंमोन नाथाय मोननो हायाखैमोन उनाव गोबां नागिरनायनि उनाव क्रेश जानाय हालोदाव थारा एयारप्लेनखौ मुस्तां जिल्लानि खौरां गामिनिफ्राय मोननो हादों BPFनि साथाम MCLAफोरा UPPL दोलोआव हाबफैगोन बेनि थाखाय सावरायनाया 95% जाखाबाय MCLAफोरनि अनगायैबो BPFनि साथाम MLAफोराबो BPF दोलोखौ एंगारनानै गुबुन दोलोआव थांगोना 90% जाखाबाय बे खौरांखौ होदों EM डक्टर नीलुत सोरगियारि बिथाङा जाय समाव गुबुन गुबुन दोलोनि साजिनैनिबो गोबां MCLAफोरा BPF दोलोआव हाबफैगोन होननानै दासान्दि हाग्रामा महिलारि बिथाङा खौराङाव फोसावबाय थादों बेनि गेजेरावनो BPF दोलोनि साथाम MCLAफोरा UPPL दोलोआव हाबगोन बेनि थाखाय सावरायनाया 95% जाखाबाय होननानै EM डक्टर नीलुत सोरगियारि बिथाङा फोसावदों थारैनो बबे दोलोनि MCLAआ बबे दोलोथिं थांमारगोन बिटिसिआव सोरखार दानाया 2 बोसोर जानो थांगासिनो दं नाथाय दैदेनगिरिफोरनि मोनसे दोलोनिफ्राय गुबुन मोनसे दोलोआव थांलाय फैलाय खालामनो नागिरनाया दासिमबो जोबाखै नामा डक्टर नीलुत सोरगियारिया फोरमायथिबावनाय बायदिब्ला रौताबियाव 50नि गोबां BPFनि मददगिरिफोरा UPPL दोलोआव हाबफैदों आरो मोनसे समाव रौताबियाव BPF दोलोआ लाथिख' जानो थांगासिनो दं होननानै बुंथियो बिथां नीलुत सोरगियारिया बेनि अनगायैबो बिटिआरआव बेकार जेंनाखौ फोजोबस्रांनो थाखाय पिक मिशन सुपार 50 हेन्डलुम मिशन फिसारि डेभेलपमेन्ट आरो स्किल डेभेलपमेन्टनि सायावबो खामानि मावदों होननानै फोरमायथियो बेनि अनगायैबो बोसोरसेनि मादावनो रौताबियाव मोनजिनै लामा बानायदों जेराव थांनाय 17 बोसोराव रौताबियाव BPF दोलोआ मोनसेबो लामा बानायाखैमोन होननानै फोरमायथिदों EM डक्टर नीलुत सोरगियारि बिथाङा गुबुननि मुङाव आनजाद होनायनि थाखाय 13 बर' सुबुंफोरखौ हमदों गुवाहाटीनि 9 माइलाव थानाय CRPF केम्पआव जानाय रिक्रुटमेन्टआव गुबुननि मुङाव आनजाद होनायनि थाखाय दा 9 बर' सुबुंफोरखौ हमदों आरो बेनि साननैसो सिगां 4 बर'फोरखौ हमदोंमोन साननैसो सिगां हमजानाय 4 बर' सुबुंफोरनि मुङा फारियै स्वप्नार बसुमतारी लावगा ब्रह्म समजित नार्जारी आरो बिलार बसुमतारी दा बावैसो हमजानाय 7 मुङा फारियै बिष्णुराम नार्जारी देदखां अपरामहारी माहाइमा खेरखातारी मिथुन बसुमतारी लैथोमा बिदम बिकास जगदीश आरो देवरा बसुमतारी गुबुननि मुङाव आनजाद होनायखौ लानानै 9 माइलाव थानाय CRPF केम्पनि एसिस्टेन्ट कमान्डेन्ट आमस लाना बिथाङा जराबाद पुलिस थानायाव केस फाइल खालामदोंमोन बिथांनि केस फाइल खालामनायनि सायावनो बिथा खालामनानै जराबाद पुलिसआ नायबिजिरनानै 13 बर'फोरखौ हमदों बेनि अनगायैबो पुलिस अफिसियेलआ फोरमायथिबावदों दि गुबुननि मुङाव आनजाद होनायाव सोरनि आखाइ दंबावो बेनि सायाव नायबिजिरनाया जाबावगोन जिनाहारि खालामग्रा दुथांखौ फिन एनकाउन्टार डिपु मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनिफ्राय खारखुमादोंमोन दुथाङा बेयावनो पुलिसआ एनकाउन्टार खालामदों सासे उन्दै हिन्जावसाखौ फरायसालिनिफ्राय फैबाय थानाय समावनो दुथां इकबाल हुसैना जिनाहारि खालामदोंमोन बेनि उनाव 7 माइल ओनसोलनि रायजो राजाफोरा इकबाल हुसैनखौ हमनानै डिपु पुलिसनो गथायहरदोंमोन उनाव दुथां इकबाल हुसैनखौ कार्बि आंलं जिल्लानि डिपु मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव मेडिकेल टेस्टनि थाखाय लांनायावनो दुथाङा खारखुमानो नाजादोंमोन बेयावनो डिपु पुलिसआ दुथांखौ एनकाउन्टार खालामदों जाय गुलिया दुथांनि आखायाव नांदोंमोन आरो दा दुथाङा डिपु मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालावनो फाहामथाय लाफिनगासिनो दङ दुथां इकबाल हुसैना माबोरै देहा फाहामसालिनिफ्राय खारखुमानो खाबु मोनदों बेनि सायाव नायबिजिरनाया जागासिनो आरो बे सानखालि मोनायाव डिउटि गोनां कनस्टेबल बिथांमोनखौबो सासपेन्ड खालामनाय जाबाय रिपर्टनि बायदिब्ला आसामाव जेब्लानिफ्राय डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि सोरखार जादों अब्लानिफ्राय दासिम फ्राय 47 पुलिसजों बुथारजादों आरो 116 जोखोम जादों फुंबिलि प्राइमारि BPFनि आफादगिरि मिनाल बसुमतारी आरो गौथुमारि नेहाथारि रादाय बर'आ UPPLनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारी नेहाथारि फैला जेबरगियारि कक्लाबारि ब्लक कमिटि UPPLनि आफादगिरि बिजु बरकचारी नेहाथारि मन्टुगोरा बर' बिथांमोननि नुजाथिनायाव UPPL दोलोआव हाबफैदों UPPLआव फैनानै बिथांमोना बुंथिदों दि कक्लाबारि बियाबाव गोबां खामानि मावनो गोनां दङ आरो UPPL दोलोखौ मोजां मोनदों बेनि थाखायनो UPPL दोलोआव हाबफैदों
गुबुन फारसेथिं फुंबिलि प्राइमारि BPFनि आफादगिरि मिनाल बसुमतारी आरो गौथुमारि नेहाथारि रादाय बर' बिथांमोनहा UPPL दोलाव हाबफैनायखौ लानानै फुंबिलि प्राइमारि BPFनिफ्राय खौरांगिरि मेल खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथांमोनहा फोरमायथिदों दि मिनाल बसुमतारीया माखासे जेंनानि थाखाय नांगौ बायदि खामानि मावनो हायाखैमोन आरो इनएक्टिभ जानानै दंखायोमोन। बिथांनि अनगायैबो रादाय बर'आ जेबो बिबान गैखायामोन आरो सासे भटार बायदिसोमोन। बिथांमोनहा BPF दोलो एंगारनानै UPPL दोलाव हाबहैनायखौ BPF दोलोआ जेबो दुखु मोनाखै आरो बिथांमोनजों लोगोसे BPFनि रावबो थांफाया होननानैबो बुंथियो। फुंबिलि प्राइमारि BPFनिफ्राय प्रमद बर'आ खालि समायखिरा होनोल' रोंगौ आरो जेब्लाबो नंखाय खोथा बुङो। बे अजदखौ होदों बेरेखा दोलोआ। BPFनि लेजिस्लेचार पार्टिनि खौरांगिरि मेल थांनाय 18 दानाव प्रमद बर' दैदेननाय सोरखारा रायजो राजानि थाखाय मा खामानि मावनो हादों आरो मा खामानि मावनो हायाखै बेनि सायाव BPFनि MCLA देरहासात बसुमतारीनि खौरांगिरि मेल। खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथाङा बुंथिदों दि प्रमद बर'आ जाख्ल'नायनि हेंथा स्ल'गान होदोंमोन। 1 vote 1 job NDBफोरनो मिलिटारियाव साख्रि आइजोफोरनो 75,000 रां बिटिआरनि भेन्सार फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनाय आरो ओनसोलनि जौगानायनि खामानि मावनो थाखाय बिसायख'थिनि समाव रादाय होदोंमोन। नाथाय प्रमद बर'आ खालि रादाय होनोल' रोंगौ आरो खालि नंखाय खोथाल' बुंनो रोंगौ। गोथार एसेम्ब्लियावबो नंखाय खोथा बुङो बेखौ गावनो फोरमान होयो आरो बेबायदिनो नंखाय खोथा बुंनानै एसेम्ब्लिखौबो गोरोन्थियै दैदेनगासिनो दं होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसे बिथांमोनहा फोरमायथिबावदों दि थांनाय BTC बिसायख'थियाव प्रमद बर'आ जेब्ला गयबारि आरो खख्लाबारि बियाबाव बिसायख'थि गेलेदोंमोन अब्ला खख्लाबारि बियाबावनो थानानै रायजो राजानि खामानि मावगोन होननानै रादाय होदोंमोन। नाथाय BTCआव खेबनै फाइनान्सियेल इयार जानानै थांबाय नाथाय खख्लाबारि बियाबाव मोनसेबो खामानि मावनो हानायनि बिदिन्थि गैया। बेजोंनो फोरमान जायो प्रमद बर'आ बेसेबां नंखाय खोथा बुङो होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो क'क्राझाराव नंखाय एनकाउन्टार खालामजानाय सानै ex-NDBनि सोद्रोमानि नखरनोबो साख्रि होनाय जाबाय होननानै बुंथिदोंमोन। नाथाय एपइन्टमेन्ट लेटारखौ नायब्ला नुनो मोन्दों साख्रि नङा केजुवेल वार्कार एबा लेबारसो। एपइन्टमेन्ट लेटारावबो हाग्रा बिफाननि बबे मावख'आव जइन जानांगौ बेनि जेबो मख'नाय गैया आरो बेसेबां दान बान्था मोननो हागोन बेफोरनिबो जेबो मख'नाय गैया। बेराफारसेथिं 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया जेबो मावाखै होननानै अजदल' होबोबाय थादों। नाथाय बे 18 दानाव प्रमद बर'आ मा खामानि मावखो साबैसे फोरोंगिरिनो थिसनथाइ होखो बिटिआरनि LP, ME आरो हाइ स्कुलखौ सोरखारि खालामनो थाखाय आसाम सोरखारजों खेबबेसे सावरायखो होननानै उल्थायै सोंथि खालामो BPF दोलोनिफ्राय। बेनि अनगायैबो बिथांमोनहा बुंथिबावदों दि BTCनि 40 डिपार्टमेन्टआव रोजा रोजा पस्ट लांदां जानानै दं। नाथाय बे 18 दानाव साबैसे 3rd आरो 4th ग्रेडआव एपइन्टमेन्ट होनो हाखो होननानै सोंथि खालामफिनो आरो उल्थायै BTCनि मोनखानाय गोहोखौसो हरफिनजोब्बाय। 6 डिपार्टमेन्टखौबो DCनो हरबाय। BTCनि गाहाय जानानै 6 डिपार्टमेन्टखौनो नोजोर लाखिनो हायाब्ला BTCखौ माबोरै सामलायगोन होननानै उल्थायै सोंथि खालामफिनो BPF दोलोनिफ्राय। बिनि अनगायैबो DC SPखौ BTC सोरखारा सामलायनो हानाय गोहोखौ मोनबाय होननानै दाबि खालामनायनि सायाव बिनि सोरखारि अर्डारखौ सप्तासेनि गेजेरावनो दिन्थिनो थाखायबो खावलायहरो बेरेखा दोलोआ। बेनि अनगायैबो 17 बोसोराव BPF सोरखारा जेबो खामानि मावाखै होननानै बुंबोबाय थानायनि सायाव बिथांमोनहा बुंथिदों दि प्रमद बर'नि बिफान PWDआव मोननै फाइनान्सियेल इयाराव SOPDनि गेजेरजों 200 कौटिनि गोबां रां फैबाय। नाथाय प्रमद बर'आ 5 किल'मिटारल' गोदान पाक्का लामा बानायदों। नाथाय BTC जानायनि सिगां मा मोननो हाखो बेखौ रिपर्ट होनायाव प्रमद बर'आ गावनो लिरदों दि BTC जानायनि सिगां BTCआव गं 19 पाक्का दालां आरो 238 किल'मिटार 540 मिटार पाक्का लामा दंमोन। नाथाय दा PWDनि गेजेरजों गं 2990 पाक्का दालां 4469 किल'मिटार 604 मिटार पाक्का लामा मोननो हाबाय होननानै प्रमद बर'आ एसेम्ब्लियाव गावनो फोरमायथिदों। अब्ला BTCआव थांनाय 17 बोसोराव जेबो खामानि जायाखै होननानै माबोरै बुंनो हाखो होननानै सोंथि खालामफिनो बेरेखा दोलोआ। बेनि अनगायैबो खख्लाबारि बियाबाव मिरुनिफ्राय स्पेसियेल पेकेजनि गेजेरजों 7 दालां लुफुंनो थाखाय हाग्रामा महिलारिया कन्ट्राक्टरफोरनो वार्क अर्डार होनानै गालांदोंमोन। नाथाय बे 7 दालांनि खामानिखौ प्रमद बर'आ बन्द' खालामनानै दोनदों। आसाम आरो मिरु सोरखारनिफ्राय इनफ्रास्ट्राक्चारनि थाखाय रां हरदोंमोन नाथाय बे रांखौबो लाबोनो हायाखै। बेनि अनगायैबो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों 48 स्किम दं। बेनि मादाव 4 स्किमनि प्रप'जेलखौल' थाग थियारि खालामनो हादों आरो बेफोर खामानिखौ मावनोब्ला प्रप'जेल थाग थियारि खालामनायजोंल' जाया खामानिखौ मावनो थाखाय गोबां खामानि मावनो गोनां दंबावो होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो 2021-22 फाइनान्सियेल इयार WPT बाजेटनि गेजेरजों 950 कौटि रां सौफैदोंमन। नाथाय UPPL सोरखारनिफ्राय मोनसेबो प्रप'जेल होनो हायाखै जायनि थाखाय 2022-23 फाइनान्सियेल इयाराव WPT बाजेटआव इनफ्रास्ट्राक्चारनि थाखाय थाइसेबो रां हरजायाखै। बेनिखायनो जेसेबांखि फाउन्डेसन खालामा मानो WPT बाजेटआव रां हराब्ला जेबो खामानि मावनो हाया होननानैबो बुंथिबावो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो मुंख्लंफोरनि न'खौनो रां होनो हायाखै। 2021-22 फाइनान्सियेल इयार WPT बाजेटआव मुंख्लंफोरनि थाखाय स्टेट गभर्नमेन्टआ 10 कौटि रां हरदोंमोन नाथाय बे रांखौबो
थाइसेबो दिहुननानै मुंख्लं नखरफोरनो होनो हायाखै। PMAY बिथांखिनि गेजेरजोंबो न' होनो हायाखै, जायखौ गबिन्द बसुमतारिया गावनि एसेम्ब्लियाव फोरमायथिदों आरो NDPफोरनो पेरामिलिटारियाव सासेनोबो साख्रि होनो हायाखै होननानै अजद होबावो BPF दोलोनिफ्राय। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।